थाखाय मुंख्लं नखरनि थाखाय बेनो जे एनडिपिनि भेरिफाइड लिस्टआव जेसेबां मुंख्लं नखर दङमोन बिथांमोननो अनसुंथाइखौ होजोबनाय जाबाय। आनभेरिफाइड लिस्टखौ जों नेदों आरो भेरिफाइड जाबा होबावगोन। एबसु आरो बिएलटिनि एबसुनि 1987 मायथाइनि माखासे मुंख्लं नखरफोर दङ जाय अनसुंथाइ मोनाखै। बिएलटिनि 1996 मायथाइनिफ्राय गोबां मुंख्लं नखर दङ जायफोर मोनाखै। जोङो थांनाय 12 जुनाव एबसुनि 360 आरो बिएलटिनि 91 मुंख्लंफोरनो जोङो अनसुंथाइ होदों। बाखि थालांनाय फ्राय 17 जौनिख्रुइ बांसिन बेखौ फैगौ 15 आगस्टनि गेजेराव जों होनो नाजादों जाहाथे मुंख्लंफोरा 1987 निफ्राय 88, 89, 90 गोबां सम नेनो गोनां जाबाय बा बिथांमोननो मान होनो हायाखै। दा बेखौ जों देग्लाय बोसोराव फिनिश खालामनो सानदों। बिनि उनाव मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों फैगौ 10 बोसोराव जेसेबां साख्रि ओंखारगोन बेवहाय मुंख्लं नखरफोरनि थाखाय 3% जौखोन्दो रिजार्भ खालामनाय जागोन जाहाथे मुंख्लं नखरफोरा बे साख्रिफोराव साफा साफा सानै हाबलांबाय थानो हायो। थाखाय मुंख्लं नखरनि थाखाय बेनो जे एनडिपिनि भेरिफाइड लिस्टआव जेसेबां मुंख्लं नखर दङमोन बिथांमोननो अनसुंथाइखौ होजोबनाय जाबाय। आनभेरिफाइड लिस्टखौ जों नेदों आरो भेरिफाइड जाबा होबावगोन। एबसु आरो बिएलटिनि एबसुनि 1987 मायथाइनि माखासे मुंख्लं नखरफोर दङ जाय अनसुंथाइ मोनाखै। बिएलटिनि 1996 मायथाइनिफ्राय गोबां मुंख्लं नखर दङ जायफोर मोनाखै। जोङो थांनाय 12 जुनाव एबसुनि 360 आरो बिएलटिनि 91 मुंख्लंफोरनो जोङो अनसुंथाइ होदों। बाखि थालांनाय फ्राय 17 जौनिख्रुइ बांसिन बेखौ फैगौ 15 आगस्टनि गेजेराव जों होनो नाजादों जाहाथे मुंख्लंफोरा 1987 निफ्राय 88, 89, 90 गोबां सम नेनो गोनां जाबाय बा बिथांमोननो मान होनो हायाखै। दा बेखौ जों देग्लाय बोसोराव फिनिश खालामनो सानदों। बिनि उनाव मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों फैगौ 10 बोसोराव जेसेबां साख्रि ओंखारगोन बेवहाय मुंख्लं नखरफोरनि थाखाय 3% जौखोन्दो रिजार्भ खालामनाय जागोन जाहाथे मुंख्लं नखरफोरा बे साख्रिफोराव साफा सानै हाबलांबाय थानो हायो। थाखाय मुंख्लं नखरनि थाखाय बेनो जे एनडिपिनि भेरिफाइड लिस्टआव जेसेबां मुंख्लं नखर दङमोन बिथांमोननो अनसुंथाइखौ होजोबनाय जाबाय। आनभेरिफाइड लिस्टखौ जों नेदों आरो भेरिफाइड जाबा होबावगोन। एबसु आरो बिएलटिनि एबसुनि 1987 मायथाइनि माखासे मुंख्लं नखरफोर दङ जाय अनसुंथाइ मोनाखै। बिएलटिनि 1996 मायथाइनिफ्राय गोबां मुंख्लं नखर दङ जायफोर मोनाखै। जोङो थांनाय 12 जुनाव एबसुनि 360 आरो बिएलटिनि 91 मुंख्लंफोरनो जोङो अनसुंथाइ होदों। बाखि थालांनाय फ्राय 17 जौनिख्रुइ बांसिन बेखौ फैगौ 15 आगस्टनि गेजेराव जों होनो नाजादों जाहाथे मुंख्लंफोरा 1987 निफ्राय 88, 89, 90 गोबां सम नेनो गोनां जाबाय बा बिथांमोननो मान होनो हायाखै। दा बेखौ जों देग्लाय बोसोराव फिनिश खालामनो सानदों। बिनि उनाव मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों फैगौ 10 बोसोराव जेसेबां साख्रि ओंखारगोन बेवहाय मुंख्लं नखरफोरनि थाखाय 3% जौखोन्दो रिजार्भ खालामनाय जागोन जाहाथे मुंख्लं नखरफोरा बे साख्रिफोराव साफा सानै हाबलांबाय थानो हायो। थाखाय मुंख्लं नखरनि थाखाय बेनो जे एनडिपिनि भेरिफाइड लिस्टआव जेसेबां मुंख्लं नखर दङमोन बिथांमोननो अनसुंथाइखौ होजोबनाय जाबाय। आनभेरिफाइड लिस्टखौ जों नेदों आरो भेरिफाइड जाबा होबावगोन। एबसु आरो बिएलटिनि एबसुनि 1987 मायथाइनि माखासे मुंख्लं नखरफोर दङ जाय अनसुंथाइ मोनाखै। बिएलटिनि 1996 मायथाइनिफ्राय गोबां मुंख्लं नखर दङ जायफोर मोनाखै। जोङो थांनाय 12 जुनाव एबसुनि 360 आरो बिएलटिनि 91 मुंख्लंफोरनो जोङो अनसुंथाइ होदों। बाखि थालांनाय फ्राय 17 जौनिख्रुइ बांसिन बेखौ फैगौ 15 आगस्टनि गेजेराव जों होनो नाजादों जाहाथे मुंख्लंफोरा 1987 निफ्राय 88, 89, 90 गोबां सम नेनो गोनां जाबाय बा बिथांमोननो मान होनो हायाखै। दा बेखौ जों देग्लाय बोसोराव फिनिश खालामनो सानदों। बिनि उनाव मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों फैगौ 10 बोसोराव जेसेबां साख्रि ओंखारगोन बेवहाय मुंख्लं नखरफोरनि थाखाय 3% जौखोन्दो रिजार्भ खालामनाय जागोन जाहाथे मुंख्लं नखरफोरा बे साख्रिफोराव साफा सानै हाबलांबाय थानो हायो।